Hello लोगोफोर गुड इभिनिं बेरायनो थांनो ओंखारदों जोंहा रेल फिल्डआवहाय एसे बेरायनो थांनि र' आजा रानि आब'आबो थांगोन ओमफ्राय बिमाखौ लिंहरदोंमोन फैगोन ना फैयाथाय थांनि र' एसे बार जानो थांनि न'आव थाबा बुग्ला मोनला जोबो माथो अच्छा हमको सिखा रिया है एसे मोना समावहाय एसे बार जानो थांनांगौ नङा होमबा लोगोफोर दख'ना गानदोंमोनहां मादि नुदोंथाय Oh my god दख'ना गाननानै खारनो हानाय नङा गगा मोनजोबदो थख्ला गुजुसोदो जोंहा बयबो आदाया न' सिबदो एसे सिबस'ना गालांनि र' लेथ्राथारहाय थाब साबसक्राइब खालामना हो माबायदि नुयो कमेन्टआव खिन्थाना हर जायगाय दख'ना गाननानै खामानि मावबा माबायदि नुयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर आंखौ बुरि नुयोना सिख्ला नुयो ओंखारबाय थांनोसै फैद' जायाखै नामा दाबो आब'नो थांनोसै जोंहा बेरायनो रानि फैद' हेलौ होनदो थांनोसै ओंखारबोबाय नै जोंहा बेरायनांगौहाय दसे नोंसो लानो होदो इदि नङा आं बुजियाखै ओरैजाय ओरैखौनो होदोंमोन आं फैबाय नै जोंहा थाबायबोबाय थांबाय थानोसै लोगोफोर सानाबथारसिगोन बेखौनो बेरायहोनो लाबोदों बेखौ बेयो थाबायथाराना न' सिंनिफ्रायनो ओंखारा मोदोमायना बुजोब्बाय बुबायना नोंना मोदोमा दालाङा नै बैयावनो मेट्रिक एग्जामखौ होयोमोन नामा बे न'आव जि हाद्रिखा लामाफोरानो जि हाद्रिखौ बुंखायो नङाय मालाय मोनबाय रेल फिल्डआ गेलेगासिनो मालाय मानसिफोरा मानसिफ्रा गेलेसिगोन खारदो आजा ओइ बाजाराव दाउआ नै फिसाथार हांसोबो लकेलबो खोमा ना केजि हिसाबै थांसोमगोन आं र' दाउनि दामा रेल फिल्ड लावलाबाय नामा सिख्लाफ्रा जों थाङो आमब्राबारि कलेजआ लोगोफोर जोंना राङापारानि आमब्रा कलेजआ खारदो दे बिलाइखौनि खारनो फैदो आरो नोंखौ सोब्बाना जानांगोन दे खारद' खारबाय नै आजामोना
जोंहा बे नै आब'जों जों थाबायफागासिनो खाराहाय जोंहा आब' जिल्ला जिखाय मोखाङा लेथ्रा जाथारदा हादा माने नानिखा जाजोब देखारा इखौ होनाहाय होगारनांगौ आं नुबाथाय रायजागोन बिब' बिनानै नै बिब'आसो साइसिन बुथेथे खारनो हालाहाय बुरिबाय ओइ न बहे आजु कुसकारिम नै ब्रिजआ लोगोफोर राङापारानि गोदान बानायनाय ब्रिज गारि खारसिगोन गोजौजों हानानै बेर मा खालामनो खारदों साख्रि नागिरदों जाबाय नै रानियालाय नैथिं दोनना फैबाय नै बिनानावखौ खारनानै खार ओइ गस्ला गोजा गाननाया आन्दो जादोंहाय इथिं नैथिंजाय खारना हाला खोमा मेंबाय दुरबलथार मानसियानो लोमजानानै आयै नै आजाया बिमाया दासो सफैदों फैद' जल्दि फै दासो सफैथारो आरोना फै फै ओरै खनसेल' ससेल थांगोन फै गेले आनियाबो गेलेदो दे 1 2 3 5 6 7 8 बोनार लानो नागिरदों नै फटक लाना भिडिअ बनायसै बेदर लांनानै दिनै संना जाहैनोसै जोंहा बिमा लाया नोंहा लाया फैसा गैया हारसिंनो आरामसे लाना जाहैदो गोथावनो संनानै थांनोसै जोंहा खारखांबाय गेलेखांबाय थांनोसै न'आव मोनाबायबो बिमाखौ दासो आरामसे लोगो मोनदो बारा मानसि गैला